सफैबाय हांमा बाजाराव दा स्टुडेन्टफोरखौहाय कुइसन सोंनायनि सोलिगासिनो दङ दाबो प्रग्रामा सुरु जादोंब्लाबो जोबथ'वाखै मोसानाय बायदिसिना जाथ'वाखै दा कुइसन सोंगासिनो दं आरो बर'नि सक्तिया BSc सक्तिया माब्ला जाया BTC सक्तिया माब्ला जाया आरो बिनि सागानगिरिफ्रा सोर सोर बेखौ कुइसन सोंगासिनो स्टुडेन्टफोरनाव आरो नैबे दा आं जिरायनायावहाय जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामदों स्टुडेन्टफोरनि बियो LP स्कुल मा नामलाय LP स्कुला लखिमपुर LP स्कुल बियो आरो बै स्कुल सिङावहाय सेंग्रा सिख्लाफोर मोसानो सोलोंगासिनो दङ साहा लोंदों आंबो नै औ ओंखाम संग्राफोरखौ बिसोर दिन्थिनो आङो बिथाङाबो ओंखाम संग्रा सासे ओरैबो दङ नै आं खबसेसो बुंबा आंखौ दासो मोनखाबाय देनां फैनानै थांबा जों नुगोन ना भिडिअ थालांबा मोसाग्राफोर बिसोरो गावसोरखौनो खेबजानो लुगैदों ओइ बैनाय गावल' लाब्रा संगासिनो ओंखाम संग्राया बिथाङानो नै दङ आरो गोबांनि माखासे रेडि जाजेनबाय नैबो लाब्रा रेडि जाबाय मोसानो स्टार्टिं जाजेनबाय दा नुनो मोनगोन बिथांमोननि मोसानायखौ दा सोलोंगासिनो रोङोना सेंग्राफोर मेरला सिख्लाफोर दं कमेन्ट बक्सआव बिहरनो जाबाय मा मेथाइ मोसादों बिसोरो आं खोनासंनो एसे बांद्राय खोनासंनो हाया कपिराइट फैगोन ओरैबो माखासे आरो बैयावबो दं रुम मोनसेयावबो नायनोसै आङो मोसानाय दिन्थिदो एसे बिथांमोना आलादा ग्रुपआव मोसादो दे दायो सोलोंगासिनो बिथांमोना दाहायसो मोसागोन जाथ'वाखै दासो स्टुडेन्टफोरखौ कुइसन सोंगासिनो दङ दा नोंसोरलाय मोसाया नोंथांनि चेनेलखौ सोंदों हा नोंथांनि चेनेलखौ सोर आंनि गोजोन औ स्टुडेन्टफोरनि द्रामा खालामनाया दा जोबनानै थांबाय जानोबा माबायदि लामाजों थाङोबा न'खरा सिलिंखार जायो दा बेखौनो बिथांमोना फोरमायदों बेनो जाहैबाय न'खर सिलिंखार जानायनि गुदिया जाहैबाय दा उदैखौ रिसार्च खालामना लाग्रोनोसै माखासे र' ड्रामा खालामग्रा सिख्लाफोरजों एसे रायलायनि गथ'फोरजों माबायदि मोनदों ड्रामा खालामनानै माबायदि मोनदों मोजाङैनो मोनदों खोन्थालाय मोजाङानो मोनदोंनो ड्रामायाबो ओरैबायदि जाखादों आं आपल'ड होगोन 32 मिनिट जाबाय आं मोजाङै एडिट खालामनानै हगारगोन नोंसिनि ड्रामाखौ आं खेबजोबखादों फारसेनिफ्रायनो नोंथांमोना नायनो हागोन दा जानायसै दा जानायनि लाहार फाहार खालामगासिनो सान्दुंआबो बिराद गोसा आं गोलोमजोब्बायलै माखासेबो बिराद मोजां जादों
जानायनि सुरु खालामजेनबायानो मा ओंख्रि लाजियोनो ओंखाम जाखांबाथाय गय नांखागौ नालाय गरमथार नाथार बोथोरा बोथोरखौलाय माथो होनबावनाय दखानदारफ्रा नोंसिनिनो माबाफोर बाहायदों माने मा बाहायोलै बाहायनायालाय दखानार नै बे गस्ला दखान मा फानदोंमोनलाय इयो ब्लाउस फानो ना मा फानोमोनलाय ब्लाउस ओमफ्राय दख'ना फानना खोना खोन्थानो लाजिदों बेनो जाबाय हांमा बाजार नोंथांमोना खोन्थायाखै होनलायनाय खोन्थाहरजोबबायसै आङो मा नांगौ मोनजोबसै नै सेन्देल नांगौ ना दख'ना नांगौ ना ब्लाउस नांगौ नायनो हागोन दख'ना ब्लाउस साद्रि बायदि बायदि मोनजोबसै आरो बाजारनि मुवाखौ हांमा होननानै बुंनाय जायो नुवाखै सोरनोबा इमारजेन्सि नांगौला लांफैनो हागोन दखानदारा माहाय थांखोथाय मिथिया दखानदारफ्रा लाजियो ओंखायनो खारखोमायो आरो दख'ना नांगौ ना ब्लाउस नांगौ सब मिल जायगा आरो ओरैहाय खमलाबो फानजेननोसै नै बे जाबाय मैगं बाजार ओरैहाय हांमा बाजारनि मैगं बाजार बियो दिनै बर' थुनलाइ आफादनि साहित्य सभा जादों नालाय मानसिया एसे फुंनिफ्रायनो जादों बा बिसिनावबो दख'ना बाजारा गोगोम दङ नै मा नांगौ खमला नांगौ खालामनायखौ उनाव आं आलदायै आपल'ड होगोन।